हाजासे खस्थ' खालामब्लाबो जोङो लास्टावहाय जों पास जानो हाया मानोना जोंहा फैसा गैया जोंहा गोरिब मानसि जों बिनि थाखायनो जोङो बिटिसि आव एग्जाम होनानै जेबो लाब गैया बेबायदि समखौ जों नुनो मोनो। दिनै क'क्राझाराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटनि साखाथियाव दुंहाव थासारि सोमजिदों। बिटिसि सोरखारनि साख्रियाव थिसनथाइखौ आयेन बेरेखा सोलिनायनि अजदाव बनसु आरो आनजाद होगिरि बिथांमोना धरना होनाय हाबाफारि लादों। फरेस्ट ग्रेड 3-4 आरो भिसिडिसि सेक्रेटारि साख्रि थिसननायखौ आयेन बेरेखा होननानै बनसु आरो आनजाद होगिरि बिथांमोना बिटिसि सेक्रेटारियेटनि साखाथियाव गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। जिउ दान होनानै दिनै बिटिसिखौ मोनदों। दा बिनि उनाव सोरबाया थाखा फैसा होनानै दिनै साख्रि लानायखौ जोङो बनसुआ जोङो एसेबो जों माने सैज खालामनो हाया। आरो ट्रेन्सपारेन्सखौ जोंनो खोन्थानांगौ जाहाथे क्लियार जायो जाहाथे उनाव जाय फेल जायो बा पास जायालासिनो थालाङो बैसोरबो जाहाथे क्लियार जायो गोजोननायखौ लानो हायो जाहाथे जोंहा दा बेवहाय गोजोननाय गैया मानोना बेवहाय ट्रेन्सपारेन्सि जेबो होननाय बुस्थु गैया आरो जोंनो खाथबबो दिन्थिनाय जायाखै। जों हागौमानि सान हर खस्थ' खालामनानै जों एग्जामखौ होफैयो नाथाय जों जोबनायाव लास्टाव जोङो खाथबखौ मोननो थाङा बिनि थाखायनो जोंहा जोबोद गोसोआव खुद्रिनाय फैयो। जों जाहाथे जोंनि गोसोआव ओरैबायदि डिमटिभेट जायो जाहाथे जों फरायनानै जेबो लाब गैया मानो होनोब्ला जोङो हाजासे खस्थ' खालामब्लाबो जोङो लास्टावहाय जों पास जानो हाया मानोना जोंहा फैसा गैया जोंहा गोरिब मानसि जों बिनि थाखायनो जोङो बिटिसि आव एग्जाम होनानै जेबो लाब गैया बेबायदि समखौ जों नुनो मोनदों। माने आरो जों दिनैनि समावनो बेबायदि प्रटेस्टनि थाखाय जोङो बयबो हेफाजाब खालामलायनांगोन मानोना गाबोन समनियानि समाव बे मोनसे जोंनि कालचार बायदि जानो थांगासिनो दङ। थाखा लानानै साख्रि होनाय बा सोरनिबा न'खरनि मानसिया साख्रि मोननाय बे जोंनि समाजाव कालचार जानानै थांगासिनो दं। बेबायदि गाज्रि कालचारखौ जों जोंनि बिटिसिनिफ्राय बोखारनांगौ। প্ৰতিশ্ৰুতি দিছো যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এইবিলাক যি দুৰ্নীতি সংগঠিত কৰি চাকৰি প্ৰদান কৰিছে এটাক বৰখাস্ত কৰা হ'ব এটাক টাৰ্মিনেশ্যন কৰা হ'ব আৰু যেইবিলাক মানুহে পইচা দিছে তেওঁলোকে কিন্তু চাকৰিটো পালেও এতিয়াতো চাকৰি পালে আপোনালোকে এতিয়া গৈ প্ৰমোদ বড়ো আৰু ফেৰেংগা বা UPPLৰ EM MCL বিলাকৰ পৰা পইচা ঘূৰাই লৈ আহক। ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট BDC গো বেক ফেৰেংগা ৰঞ্জিত বসুমতাৰী ফৰেষ্ট EM डाउन खौरांगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर होदों। दा जों दिनै दा बे समाव जे जालांनाय जे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आरो लोगोसे भिसिडिसि सेक्रेटारि दा बेयाव जि रिक्रुटमेन्ट जाबाय सायख'नाय जाबाय दा बेयाव जोङो माखासे इलिगेल रिक्रुटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आरो बे इलिगेल रिक्रुटमेन्टखौ जों ओरैबायदि नुनो मोन्दों जे जायफ्रा रिटेन टेस्ट बा माने फिजिकेल टेस्ट खालामदोंमोन दा बिनि कुनु काट अफ मार्क आरो मार्कखौ कुनु दिन्थिनाय जायाखै दिन्थिनाय जायाखै। दा बिनिखायनो जोङो खावलायदों जे काट अफ मार्कआ बेसेबांमोन फिजिकेल टेस्टआव बेसेबां मोन्दोंमोन दा बेखौ लानानै जोङो दिनै गोख्रों रावजों कन्डेम खालामो जे बिथांमोना दा डिपार्टमेन्टआ दा बेखौ इमिडियेटलि जे सोर बेसेबां मोन्दों आरो सोर बिजाथिया मोननांगौ बेखौ क्लियार खालामनानै होयो। बिनि थाखाय जोङो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो लोगोसे EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो लोगोसे एडुकेसन जि EM बा माने प्रमोद बर'नि जि सरकार बा प्रमोद बर'आ दा बेखौ क्लियार खालामनानै होनांगौ जों बेखौ दाबि जोंनि बनसुनिफ्राय जोङो दाबि दैखांदों। दा ओंखायनो दिनै बे जायगानिफ्राय जों गोख्रों रावजों माने बुंनो नागिरो जे जोङो माने बिटिसिखौ ओरैनो जों मोनाखै गोबां खस्थ' खालामनानै गोबां माने जिउ दान होनानै दिनै बिटिसिखौ मोनदों। दा बिनि उनाव सोरबाया थाखा फैसा होनानै दिनै साख्रि लानायखौ जोङो बनसुआ जोङो एसेबो जों माने सैज खालामनो हाया। दा बेनिखायनो जों खावलायदों जे जों खोनानो मोन्दों जे थाखा फैसा सोरबा 15 लाख सोरबा 7 लाख सोरबा 10 लाख होनानै दिनै साख्रिखौ मोन्दों। न'खरसेयावनो सानै साथाम मोननायनिबो रेकर्ड दङ आरो जों नुनो मोन्दों जायफ्रा EM दा बिथांमोननि न'खरनि मेक्सिमाम मानसि जाय बाहागिफोर दा बिथांमोनासो मोननायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जों इलिगेल होननानै बुंनो नागिरो इलिगेल होननानै जों बुंदों फोरमायदों कन्डेम खालामदों। दा ओंखायनो बे जायगानिफ्राय आं खावलायो बनसुनि जानानै जाहाथे जोंनि लिगेल बिसार जास्टिसआ गोख्रैनो जाहाथे जायो जाहाथे बेयाव कुनु फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे कुनु इलिगेल
जाहाथे एपइन्टमेन्ट जाया रिक्रुटमेन्ट जाया करप्सन जाया करप्सन फ्रि जानायखौ जोंबो लुबैयो जायफ्रा टेलेन्ट जाय बिथांमोनानो केन्डिडेट हिसाबै बिथांमोना माने सायख'जानांगौ जों बिनिफ्राय बुनसिनिफ्राय बेखिनिखौनो जों खावलायो